बेयाव हाबा जानो फैग्राफ्रा बिसोरनि अखा हानायमोनबा हले खिन्थु जारला जागौमोन दायो जों সুন্দৰভাৱে তেওঁলোকে যে চাফাই যাবৰ কাৰণে মই তেওঁলোকৰ ওপৰত আশীৰ্বাদ কৰিছোঁ আৰু তেওঁলোকৰ জীৱনত নিশ্চয় আশীৰ্বাদ কৰোঁ আৰু এই কেকটো আমি চেলিব্ৰেট কৰিম আমি কাটিম এই কটাৰ সময়ত আমি তেওঁলোকে কাটিব iman ang siyang ikuray na ikan.
Aku unboxing खालामबाय जासिगोन Bichanनि हाबायावहाय आंखौ गारबोनानै नोंसोरो बहाथो माखासे आं बेरायनि फै वाव ओरैबायदि बरिया मोनदों उदै गेन्द्राफोरनि थाखाय बरिया जादों एक्सारसाइज माबोरै मोनदोंब्रा हा गुवाहाटीनि टपआवहाय दंबावो एसे फुंनि एक्सारसाइजनि थाखाय मोजां जादों बेरायहैनोसैलै जों ओरैजाय बबेथो लामायालाय दुद्रुआ बेनो लामाया ए दखाय हा होस दैलाङाव बोरै गाखोगोनलै बियो दुद्रुगोनलै लामाया गोजौथार वाह हौवा गोदान थाफाग्राफ्रा
नांसिगोन दैज्लाङावहाय बिराद गोब्राब जायो जानो हागौ मानो होनना बुङोब्ला अखा हायोब्ला बिराद स्लपिं जागोन लिमिनगोन बेवहाय रास्ताটো এইফালে নাই পেলাই সেইফালে যাম মই 지금 먹게 당신나의 사이 아